खुलुमबाय। दिनै 30 जुन 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायो दि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंनो दिनै गिबियावनो दङ। मेष राशि। माबाफोर मोन्थाय मोननो गोनां दङब्ला मोननो हागोन, जेरैबो गोहोम खोख्लैनो हागोन। बृष राशि। जेखि जाया रोंगौथि जानो हानायनि थाखाय सनमान मोननो हागोन, गोसोखौ गोजोन मोनगोन। मिथुन राशि। जेखियानो मावा मानो मुलाम्फा आरजिनानै लानो हागोन, गोजोननायखौ मोननो हागोन। कर्कट राशि। सोरजोंबाफोर बायदिसिना होनजानानै लाजि फोनांजानो हागौ, गोसोआव दुखु मोननो हागौ। सिंह राशि। मानिबा मोजां खामानियाव उथ्रिसारनो हानायनि थाखाय मान सनमान मोननो हागोन, गोजोन मोनगोन। कन्या राशि। बेफार फालांगियाव मुलाम्फा खालामनो हागोन, फारफ्रोमथिंबो मोजां। तुला राशि। गोजाम बेरामफोरा सिखांनो हागौ, देहाखौ सांग्राङै लाखि। वृश्चिक राशि। जेखि जाया फिसा फिसौ बेरामाव गोग्लैनांनो हागौ, डक्टरनि बोसोन मानिनांगोन। धनु राशि। जेरावखि जाया दावबायनो मोननो हागौ, गोजोननाय मोनगोन, मोजां सान। मकर राशि। नखरनि सोरजोंबाफोर सोमोन्दो गावस्रालायनाय जानो हागौ, जेखियानो जाया गोसोखौ हमथा। कुम्भ राशि। मानिबा जेंनानि थाखाय जिंगा सिनांनो हागौ, गोसोखौ लोरबां लानो नाङा। मीन राशि। दावबायनो थांखि लानायाव सोरजोंबाफोर हेंथा मोननो हागौ, साननाया फेलें थांनो हागौ। दिनैनि राशिफोरनि एसेनोसै, गोजोन्थों।